Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौ फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर दायो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर जोबोद मोजां खौरां नोंथांमोननि साख्रि फैलायबाय दे लोगोफोर लेन्ड रेकर्डस एसिस्टेन्स नि गोदानैहाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों जोंहा दा बे जाहैबाय नोंथांमोनाहाय डाइरेक्टरेट अफ लेन्ड रेकर्डस एन्ड सार्भेसनि आन्डारावहाय नोंथांमोना लेन्ड डिपार्टमेन्टनि आन्डारावहाय मावनो मोनगोन आरोखि ना लोगोफोर दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर अफिसियेल जों नटिसखौहाय नायगोन बेवहाय जोंहा फरायनाया बेसेबां नांगौ आरो बेजों लोगोसे जोंहा मा क्राइटेरिया लाखिदों बेखौ जोङो नायगोन दे लोगोफोर दा बेवहाय बारा मोजाङै सिनायनो नागिरा नै लोगोफोर दा बेवहाय आङो नोंथांमोननो खिन्थाहरनोसै रोखायैहाय दा बेवहाय नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय जा बे जोंहा साख्रियाहाय आसामनि नालाय लोगोफोर दा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय 6 months नोंथांमोना लेन्ड रेकर्ड सार्टिफिकेट थानांगोन दे लोगोफोर नोंथांमोना आसाम सार्भिस आरो सेटलमेन्ट ट्रेनिं सेन्टारनिफ्राय दाखिनगावनिफ्राय नोंथांमोना ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट 6 months नि थाथारनांगोन होननानै बेवहाय बुंदों दे लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो क्लियारैहाय नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय दा जोंहा लेन्ड रेकर्डस एसिस्टेन्टनि दा लेन्ड डिपार्टमेन्टनि आन्दाराव नोंथांमोना मावनो मोनगोन बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दे लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नैबे एप्रिल मासनि लास्ट एप्रिलसिम जागोन दे लोगोफोर 30 एप्रिलसिम जागोन दे लोगोफोर ओमफ्राय जोंहा पस्टआ दं जोंहा भेकेन्सिया टटेल 552 जन बेवहाय भेकेन्सि दं सेलारिखौ नोंथांमोन नायना लाबानो जाबाय जोबोद मोजां सेलारि होदों बेवहाय 14,000 निफ्राय स्टार्टिं जाफैगोन दानिया फैदो लोगोफोर नोंथांमोननि फरायनाय दा फरायनाया जाहैबाय नोंथांमोना मेट्रिक पास जाथारनांगोन दे लोगोफोर जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय नोंथांमोना एन्ट्रि पास जाबानो जागोन लोगोफोर बेजों लोगोसे नोंथांमोना आंबो नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय ना लोगोफोर 6 months नि नोंथांमोना लेन्ड सार्टिफिकेट नोंथांमोना थानांगोन जाहैबाय दे लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावनो खिन्थाहरखाबाय बिनिफ्राय एग्जाम थायोबा नोंथांमोननियाहाय नै नोंथांमोना 30 words per minute नोंथांमोना कम्पिउटार टाइपिं खालामनो हानाय जानांगोन होननानै बुंदों नोंथांमोना एसामिस आरो बेंगलिजों नोंथांमोना लिरनो मोनगोन दे लोगोफोर बेखौ बुंदों माने नोंथांमोननि एज लिमिट बैसोआ जाहैबाय लोगोफोर नै 21 yearsनिफ्राय लादों 21 बोसोर बैसोनिफ्राय 40 बोसोर बैसोसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर दा सिलेक्शन प्रसेस होनोब्ला नोंथांमोनाहाय बेवहाय फार्स्टआवनो राइट हेन्ड एग्जाम जागोन दे लोगोफोर राइट हेन्ड एग्जाम जाखांनायनि उनाव नोंथांमोनाहाय स्किल टेस्ट लिंहरगोन नोंथांमोनखौहाय बेवहाय राइट हेन्ड एग्जामाहाय माल्टिपल चॉइस कुइसन जागोन एमसीक्यू टाइपनि जागोन दे लोगोफोर कम्पिउटार बेस्ड टेस्टजों नोंथांमोना होनो मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोनाव स्किल टेस्ट लाबावगोन दा बेवहाय सिलेबासफोरा नोंथांमोना माखौ नायनांगोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै बेवहाय 100 मार्क्सनि फैगोन जाहैबाय लोगोफोर दै बेवहाय राइट हेन्ड एग्जामाहाय 80 मार्क्सनि थागोन लोगोफोर बिनिफ्राय 20 मार्क्सआहाय नोंथांमोननियाहाय बे स्किल टेस्टआव थागोन जाहैबाय दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोननि साबजेक्टआ जाहैबाय मेथामेटिक्सनिफ्राय ओमफ्राय कनभेनसनेल सार्भे मडार्न सार्भे नोंथांमोना बेखौ नायनांगोन दे लोगोफोर ओमफ्राय बेसेबां मार्क्सनि फैगोन बेयाव होखानाय दंखायो नै लोगोफोर बेखौ नायना लाबानो जाबाय क्लास 10 लेभेलनि फैगोन दे लोगोफोर क्लास 10 लेभेलनि फैगोन ओमफ्राय नेगेटिभ मार्किं दं दे लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय नोजोर होबानो जाबाय नेगेटिभ मार्किं दं 0.25 माने मोनब्रै हायाब्ला नोंथांमोनाव 1 मार्क दाननाय जागोन दे लोगोफोर बेखौहाय बिथांमोना बुंखादों बेवहाय स्किल टेस्टआ नै 20 नाम्बारनि आं बुंखादोंमोन नालाय पेपार 2 जाहैबाय जेनेबा बेवहाय गोलैबाय स्किल टेस्ट जेनेबा नै बेवहाय नै नायबानो जाबाय नोंथांमोना हमनानै ला लोगोफोर नै आनरिजार्भआवहाय 40% नावहाय जेनेबा राइट हेन्ड टेस्टआवहाय नों आनरिजार्भ केटेगरिफोराहाय 32 नोंथांमोना मोननांगोन जाहैबाय दे लोगोफोर ओमफ्राय स्किल टेस्टआवहाय 8 नाम्बार मोननांगोन जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा जायफोराहाय ओबिसि एसटिपि एसटिओएस एससि पिडब्लिउडि ओएस केन्डिडेट्सफोर बिथांमोनाहाय 24 मार्क्सल' मोनबानो जागोन राइटिं एग्जामावहाय अब्लानो एलिजिबल जागोन बेनिफ्राय स्किल टेस्टआव 6 नाम्बार मोनबानो नोंथांमोनाहाय क्वालिफाइड जागोन दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय डाइरेक्ट नोंथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनानै बिथांमोना डाइरेक्ट नोंथांमोननो साख्रिखौहाय होनाय जागोन होननानै बुंदों बेवहाय दे लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सहाय आङो बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरबाय दा नोंथांमोनाबो क्लियारैहाय मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर दा जायफ्राहाय नोंथांमोना फरायनायाहाय गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लालायदो दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय दा लोगोफोरनोबो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव दासिमबो गोदानै साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान फैसनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना फिउचारावबो बिदिनो गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो थाखाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन टेक केयार लाभ इउ अल